गिबियावनो नोंथांनि चेनेलनि नायगिरिखौ गिबियावनो गाहाम हामलायनाय जासिहरग्रोबाय। नैबे आं थांनाय नै दाख्लै योगा डे जेनेबा सीएम सारा जोंनि मानासाव फैदोंमोन। बेहाय आङो मोनसे पदुमनि सावगारि आर'नायाव आङो बानायनो होदोंमोन, किन्तु आङो बेखौ जोंनि बीजेपीनि सेन्टिमेन्ट लाना आं बानायाखैमोन। पदुम बिबारा बारसे नेशनेल फ्लावारखाय आंनियाव बिराद समायना नुनायखाय आं बेहाय होनाय जादों। आरो बेहाय मायबा मोनसे गोरोन्थि जादोंबा आं गिबियावनो निमाहा बिग्रोनाय थाखाबाय बर' माहारि आफादफोरनिसिम। बेखायनो आङो बेखौ बारा गोलाव फोलावबाय थानो सानाखै आरो नोंथांमोनाबो जिमान ससियेल मिडियायाव जि फोसावबाय थादों बेखौ राजनिति लाना फोसावबाय थानांला। दिनैनि बे चेप्टारखौ बन्द खालामनांगौ। आंबो बेनिखायनो नैबे प्रेस मिटनि गेजेरजों नोंथांमोनखौ जनायहरबाय। आरो बेहाय आंनि मेसेजआ जेबो दाय गैया। मेसेजआ मोनसे समायना माने फालियाव ओरै मोजां मोनसे पिक्चार लानानै बेखौ गावगाय स्टेटास होदोंमोन। आंनि मेसेजनि जेबो गोरोन्थि गैया। जितु आंनिफ्राय लानानै बिथाङा होदोंमोन गारियाव, जितु जों सानैबो थांदों। बिथांनि थाखाय आंनो नोंथांमोननिसिम निमाहा बिग्रोनाय थाखाय बिथाङा जेबो गोरोन्थि गैया। आं बेखौ खुनु राजनिति सेन्टिमेन्ट लाना होनाय जायाखै। नोंथांमोना निमाहा होबानो जाबाय। आरो मायबा मोनसे आरो गोरोन्थि बुजिदोंबा नोंथांमोना आंखौ आरो निमाहा होफिन। बेखायनो आं नैबे चेप्टारखौ नोंथांमोनखौ नैबे ससियेल मिडियायाव दावराव खालामनायखौ बयबो अननानै जाहाथे निजिनि साननानै बन्द